Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै जोंहा दिनैहाय सामु ओंख्रि संनो नागिरदों आरोना सामुजों जारि आं जानो लुबैदों होननायखाय मैया आइया बुरजायैनो बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय नै दायो संनो नागिरदों आरोना सामुखौथ' आङो बै सामु गेदेरखौसो एरख'नानै जानो लुबैदोंमोन आरोना एवनानै ओमफ्राय दा सामुखौनो गेदेरखौ मोनासै आरोना ओंखायनो सामु फिसाखौनो लाबोबाय आरोना दा जारिजों संनो नागिरदों नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बयबो आरो लोगोसेनो दिनै जोंहा आलासिबो फैदों जोंहा आनैया दाउ जाहोनो फैदों आंखौ दाउ लाबोदों आङो जायाखैमोनानो आरोना सामुखौ बहुत गोबाव जाबाय प्रेगनेन्ट जानायनिफ्रायनो दिनैसिम जाजायाखै आरो ओमफ्राय दिनैसो जानोसै आरोना लोगोफोर सबायजों संनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं खारै जानो बादों होननायखाय दा सबायजों संला आरोना ओमफ्राय जारिजोंनो संनोसै नै एवबायानो आनैया नै अदाबावनो संबाय आरोना सामुआबो बुरजा नालाय एकदम अदाबावनो अर गुम गुम होनानै संनोसै होननानै आनैया अदाबावनो जानना होबाय ओमफ्राय साराय गेदेराव जानखाबाय सामुआबो बुरजा नालाय ओमफ्राय फारसेथिंजा आइया दाउ दानगासिनो आनैया लाबोनाय ओमफ्राय नै जारिबो लाबोखादों आनैया नै जारिजों सामु जानो होननायखाय जारि लाबोखादों आरोना आनैया जोंहा आलासि आरि फैबाथाय बांसिनानो आनैया गोथाव गोथाव संनो रोङो नालाय आनैखौसो लेंहरनाय जायो खाथिखा नालाय आनैना न'आ मा जागोन गोथाव जाखायोब्रा दाखालि लकेल दाउ संनायाबो जि गोथाव जादों आं होनबायानो थादों खननै आलासि फैनायावबो नोङो लकेल दाउखौ नोंनो संदोंमोन खोमा दाखालि बावैयो जि टेस्टि संखायो आनैया ओमफ्राय दिनै लकेल दाउखौ आलुजों जायाना आनै थालिरजों जागोन आरोना थालिरजों लकेल दाउ जागोन थ' दाउ गोदागासिनो दायो आइया गोदागासिनो जोंहा आनैया लाबोबाय दाउखौ आंखौ जाहोनो थाखाय नै लोगोफोर जोंहा आनै लाबोनाय दाउ गोदाखांबाय आरोना लकेल दाउ आथिं गांखं फ्राम फ्राम सामब्राम होनाय नोंसा आनै नै इखौ आथिं गांखंनो जोंनो दानो एवना होयो गेसाव ओमफ्राय इखौ ओमफ्राय आथिं गांखं खोनांगौ दालाय थालिर लेमगासिनो आनैया बाबु नै बाबु नायलाय बाबु हा आनैनाव फैद' आनैनाव फैदो आलासि जानो बाबु लोंदो साया गुसु जागोन सपना मानो गोदैद्राय होयो इसोरो साया माथो गोदैद्राय जादों न' मा साया गोदैद्राय जादोंनो सपनाया मालाय गोदै लोंबाङानो आंबो गोदै लोंनो हाया बावनानै खननै हरदोनो सिनिखौनो आंबो गोदै लोङा साखो एवखाङाखै नै बेखौ जानो नागिरदों आं लोगोफोर आथिं गांखं ओमफ्राय आलु फ्राय एसे दंमोन बेखौ होफाना होबाय आरोना नेनो हाला नङा माने दहाय आं एसेल' जादों आरोना ओंखामखौ फुङाव ओमफ्राय नै दायो आथिं गांखं ओमफ्राय आलु एसे होनानै आइया एवदों आरोना ओमफ्राय ओंखाम एसे जानो होनायखाय जानो नागिरबाय आङो ओमफ्राय दायो जाफिनगोन आरोना मोजाङै दा ओरैनो एसेमान जानो नागिरबाय आङो गोथाव बेखौ सपनानो होदो सपना Nita nuna sang kamera kan Nita? Hah? Nita mesin nang. Ini mama itu. Ini mana? Udah. Nah. Sekali dah. Abu mana? Tua. Kali ni tu panda. Này, husband जागासिनो दाउ गांखं आलु सपना जाफैदो थिं आं ओंखामखौनो एसे जाना लानो होननानै जागासिनो आरोना
दायो लकेल दाउखौ एवगासिनो थालिर होनानै थालिरजों लकेल दाउ ओमफ्राय साम'आ जाथ'वाखैना देनाय नायनि साम'खौ ग्लब ग्लब गोदौगासिनो साम'जों जारि ओरैबायदि गोथाव जानोसै आं दिनै जानो लुगैनाय एकदमबारे जानो लुगैथाबथारदो साम' आङो साम'खौ माखौ लाबोनो होदोंमोन मिथिगौ ओइ साम' गेदेर गेदेरा एरख'नानै जाग्राया ओमफ्राय गैया मोनाखै ओंखायनोथ' बेखौनो लाना फैबाय साम' फिसाखौनो लाना फैबाय ओमफ्राय इयाव मा दङ नैयाव दहाय फुंनि खांख्राइजों मैथा दहाय फुङाव संदोंमोन माबायदि जादों गोथाव जादों जायाखै साम'आ जोंहा साम' साखिनायनो नागिरदों सपनाजों आंजों बा तुलखौ बाबा मायाव लाबोनानै फैदो गोथाव जादोंना जायाखै माथो आनैयालाय संख्रि गोबाब जादों होनगासिनो ओंखाम जाहैगोन ना ओंखामजों लगायना जाबा मोननाय नङा दे जानोसै एसे गोथाव ना मान टेस्टि जाखादों आनै नै साम' जागासिनो आरोना मोनबाय साम'आ साखिनायनाया आथुरथार आंबो जाबाय इसोरबो जागासिनो नै दायो आनै हासबेन्ड ओमफ्राय आइयाथ' आरो लायनो थांबावबाय साम' सपना लेंहरदो बिबांखौ साम' लाबोबाय नै आइया आरो बाव तुलखौनो सेफायनोसैमोनहाय एसे गोसा जना होदो मोननानै एकदम मोनस्लाब मोनखायाखै जि आथुर जाखाबाय जानो गासिबो मोनजोब्बाय आरोना लोगोफोर ओंखाम ओंख्रि ओमफ्राय ओंखायनोथ' दायो नै साम'खौ साखि नायगासिनो ओरैबायदि गोथाव संखादो आनैया जादो माना मेथाखौ ओंखाम जानोसै लोगोफोर दिनै बाहेरावनो जानोसै आरोना जिबायदि गरमखा दायो नै जानो जिरायबाय सोरबा जिरायाखै फैदो माबार जारिजों साम' जिबायदि गोथाव संखाबाय जोंहा आनैयासो संदों इयो माबा थालिरजों लकेल दाउ आनै लाबोनाय दाउ गरमथारना बेसेबा मोनथाम मोनब्रै जेबो संबाय थायासै आरो जानोसै इजोंनो गोथावनो नै इथिं हायना दोनखाबाय आलासि फैबावनो गोनां दंमोन नालाय बाबुनि बिफा फैनो दंबावो ना बाबु नोंसो जाथ'वा बेनो दाउआ लासै हो लासै Pilih nanya betul lagu mak ini. Nangannya. Tapi dia nambah. Sini deh. Sama. Babana sama tuh mana dah sana nak kerja tu dah. Mana yang ini siapa? Hilang jadi sudah hilang. Ya betul pengusaha untuk ni ha. Dah mohon mana itu nama. Yang nak cakap nasi pun. Ini lebih panik kecil mana? Coba ni ada biru. Bye. Anjak, sini tu. Jangan baca sini tu lah. Bye baba. Đi ra đi. Baba phải thằng này chắc cái chuyện. Không phải già nữa mới già mình thật thôi. Mình phải làm cái gì nè? Những làm đang làm hết. Mama đừng đi xíu bra. À, con đâu có đi ra đúng rồi. Thôi Giang bác ơi. Mẹ đúng không bài? Thầy thắp đi bây giờ. Ini mana mami baba mam saga sini.
Ma ma về. Không cứ lòng lên. Không có nấu này. Đi, rồi lên.